मानगोनां रन्जन दैमारि सारखौ दाय गैया होननानै फोसावबाय सेसन कर्टआ। गोबाङा फेसबुकफ्राव बा बर'नि पर्टेल निउस बुङोब्लाथ' जों मिथिखायो फेसबुकआनोसै, ओमफ्रायहाय इउटुब पर्टेल निउसफ्राव नुनानै कमेन्ट हरदों गोबाङा आंनावहाय। दा गोबाङा सोंलुबो सिखारदों जानांगौ, सेसन कर्टआव रन्जन दैमारि सारनि केसा जोब्बाय बा दाय गैया होननानै फोसावनानै होबाय। थारैनो सैथो बाथ्राखौनो खोनादों नोंथांमोना। भिडिअखौ नायजोबाबा बुजिनाय नङा। गोबाङा सोंलु दैखांदों, दाय गैया होननानै फोसावबाय, बिनि सायावबो सोंलु दैखांदों आरो बे बोरै? दा खोथाया जाहैबाय, रन्जन दैमारि बिथां सारा, नोंथांमोना मिथिगौ, सेसन कर्टआव दाय गैया होननानै थारमाने फोसावजाखांनायनि उनावबो दाबो मानो जेल सिङाव दं? नैबे गोबांनि गोसोआव माने कुवेसन बा सोंलु सिखारनो हागौ। दायथ' गैला होननानै फोसावखाबाय कर्टआ। दा कर्टआनो फोसावनायाव बोरैथो जेलाव थाबाय थाबावखो? दा आंबो कनफिउस जादों, मिनिनोबो आंबो। बावैसो मेडामनावबो कल खालामदोंमोन आं। ओमफ्रायहाय नैबे बिथांखौबो आं मुं लानोसै, मानगोनां आदा दि हारिमु, नोंथांमोना बयबो मिथिखागौ, एक्स एनडिएफबि। दा बिथांमोनाबो गोख्रों हाबा मावगासिनो दङ ससाइटिनि थाखायबो, गामि गामि एवारनेस प्रग्राम आरो सारनि केसनि सायावबो बिथांमोनाबो खारनायाव लिड दङ। दा बेनि सायाव गोबांनि कुइसना नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन जे सेसन कर्टआ दाय गैया होननानै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ फोसावबाय। दा जेलाव फिन थानायनि जाहोना जाहैबाय सेसन कर्टआ फुनलानानै बा, सरि, कर्टआ फुनलानाय नङा दै, बैयो सेसनावहाय दिनै जा दाय गैया होननानै फोसावनाय केस, बे सिगां माने नांदेरनाय केसफोर बायदि आरोना, बेलेग ग्रुपफोरजोंबो। दा बे नैबे जेलाव थानायजों लिंक गैखायामोन बायदि। दा मेनलि जेलाव थानायनि केसानो जाहैबाय सारना बे सिबिआइनि केस। दा जाय केसा सुप्रिम कर्टआव थांनानै दंहैयो, बिनि दाख्लै जानो गोनां हियारिङा जायासै गोदान जास्टिस सोलायनायनि थाखाय। बेखौ जों एक्स एनडिएफबि बिथां सारमोना प्रेस मिटनि गेजेरजों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय फोरमायनानै होखाबाय। दिनै नैबेखौ गोनो गोथो जाबाय थादोंमोन। निउसावथ' फुल लिरनानै होआसै नालाय किसुमान लिरनायाव, बेखौनो दा खायफा बिराद गिदिर गिदिर फोसावनांगौ, रन्जन दैमारिनि केसा जोब्बाय। नाथाय बे गुबुन मोनसे जाय बे लिस्ट नामाव दंफायोमोन, सेसन कर्टनिफ्राय सारनिखौ बोखारनानै होबाय आरोना। आं बेखौहाय गेदेरमा सार, गेदेरमा मेडाममोननिफ्राय फाइनाल बेखौहाय खबरखौ लानानै नंमारगौ नंमारा, रायजो राजाफोरनो बबे नंगौ माया मार गोनो गोथो दा जाहाथे जाया, बेनि थाखाय आं बेखौ फोसावनाय जाबाय। जायफ्रा मिथिबाय, जाहाथे गोनो गोथो जाया, केसा जोब्बायनो, रन्जन दैमारि गबायनो, नोंमारगौ गमारबाय, उमुख सरखारनि दैदेननायाव बिदि जानो हागौ ना, बिदि नङा। ओंखायनो गोनो गोथो जाया, जाहाथे बयबो बुजियो। गोसो गुदुंफ्रा भिडिअखौ बैफोर बुजियैफ्राबो जाहाथे नोंथांनि थ्रुयैनो नुनो मोनो, वाट्सएप स्टेटासफोर दोननानै लानो हागोन, शेयार खालामनो हागोन फेसबुकफ्राव बे लिंकखौहाय। Thank you very much for watching, love you all। लोगो मोनगोन।